गासै ख्रिस्ट सिबियारि आरो काथलिक हारिमुखौ नायगिरि साफ्रोमखौबो बरनाय जाबाय। आं टपियास दैमारि, आं दा बे समाव दंफायो टांग्ला पारिसावहाय मोनसे गेदेर जुथुमा लानाय जादोंमोन सानथामनि थाखाय 6, 7, 8 मेनि। बेवहाय गोबां मानसिफोर जों नुनो मोनदों। बेवहाय गोबां जाथिनि मानसिफोरानो फैदों। बेयाव बर', गार', सान्थालि, आदिबासि जों बहुद धरननि मानसिखौ बेयाव बाहागो लाफैनाय नुनो मोनदों। बे समाव जोंहा बे आंनि सेरावनो मोनसे पिक्सार दङ। मिशनारिफोरा फैदोंमोन जोंनि आसामावहाय 1922 मायथाइयाव फैदोंमोन। बिसोर फैनाया दिनै आसामाव 100 बोसोर जाफैबाय। बे 100 बोसोर जानायखौ खुंनो थाखायनो जोंनि बे टांग्ला पारिसावहाय मोनसे मेगा गेदारिं लानाय जादोंमोन। बेवहाय जोङो गोबां मानसिफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। दा बे समावहाय आं माखासे अथेन्टिक डाटाखौ लानो थाखाय जोंनि पारिस प्रिस्ट फादार मार्कुसजोंहाय एसे सुंलु एबा मोनसे बिबुंथि लानो थाखाय आं खावलायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गासै ख्रिस्ट सिबियारि काथलिक हारिमुखौ मोजां मोनग्रा बे समावहाय आं मोनसे फादार मार्कुसजोंहाय मोनसे इन्टारभिउ लानो नागिरदों। बे समावहाय फादारा मोनसे सुंद'यै बिबुंथि लाखियो होननानै आं आसा खालामबाय। माने सेन्टेनारियावथ' जों खोनाबाय नङा फादार, दिनैहाय जोंहा मोनसे गिदिर मास जानानै थांबाय। गामिनिफ्राय मानसि फैबाय। दा बे समावहाय फादारा मा मेसेजजों थांदों? माने सेन्टेनारियाव जा मिशनारि मानसिफोरा बुहुत मानसिफोरा फैनानै थांबायना, 11 जन फैनानै थांबाय। फादार साबा 6 जन ब्रादार फैनानै जे बे 1922 मायथाइयावनो बिसोरो खामानि मावनानै थांबाय आरो मावबोबाय, बहुद मावबाय नङा होमबा? बे मिशनारिनि सोमोन्दै फादारा मा बुंनो सानदों एसे गिबियावनो आं जोंनि काथलिक प्रेसखौ आं मैखुनजों साबायखर होयो। दिनै फैनानै बे जोंनि सेन्टेनारि सेलिब्रेशन प्रग्रामखौ लागासिनो दं। बे प्रग्रामा 1922 साननि बोसोरावसो जाजेनबाय। मानोना इसोरनि अननायजों काथलिक मानसिफोरनि थाखाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोरोंनाय बादि सिगांनो SBD फादारफ्रा फैदोंमोन, नाथाय बिसोरो दुखु खस्थ'खौ मोननो हानायनि थाखाय बिसोरो थांफिनबाय। बिनि उनाव जेसुइट ससाइटिनि फादारफ्रा सफैबाय, नाथाय बिसोरबो दुखु खस्थ'खौ मोननायनि थाखाय बिसोर ओंखारलांबाय। नाथाय जोंनि गिर्जानि मण्डलिनि दावरि गिदिर गेथार पापा पियुस द्वितीय बे गेथार डन बस्क'खौ लेंहरनानै बिसोर सोंबाय आरो बुंबाय, नोंनि दावरिफोरखौ नों मिशनारि जानाय फोथायनो हागोन ना हाला? आरो गेथार डन बस्क'आ खुसिजों पप पाइसनि बाथ्राखौ खोनासंनाय पाठायबाय गासैखौ। आरो बे 11 जन बे नर्थ इस्टआव जोंनि बे आसाम रायजोआव सफैनाय दा जोबोद ख्रिस्टान माने इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ फोरोंबाय आरो इसोरनि गासै खामानिखौ बिसोरो बुंबाय। आरो बे फादारफ्रा बे दावरिफोर सफैनायाव भाषाफोरखौ मिथियामोन, मात्र इंराजिबो मिथियामोन, इटालिसो बुंगासिनोमोन, सोरबा स्पानियार दंमोन। बिसोरो बेबादि धर्मनि खामानिखौ मावजाबाय आरो लोगोसे बिसोरो जास्ट खस्थ'फोरखौ लानानै माने बे जायगाफोरखौ बेरायदोंमोन आरो इसोरनि खामानिफोरखौ मावगासिनो दंमोन। बेनिखायनो दिनै जों इसोरखौ हामबाय होनायनि थाखाय आरो जोंनि सिगांनि मिशनारिफोरखौ हामबाय होनायनि थाखाय बे गिदिर प्रग्रामखौ जोंनि बे साइड बिटिआरआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों खालामबाय। बेयाव उदालगुरि बिटिआरनि जायगायाव टांग्ला काथलिक चार्चआव जों बे गिदिर प्रग्रामखौ जों खालामबाय दिनै। आरो बे जोबनायाव प्रग्रामा बिराद गिदिर जाबाय। मानोना गासै जायगानिफ्राय जोंनि मण्डलिनि मात्र नङा, गुबुन धर्मनि मानसिफोरा सफैबाय आरो बाहागो लाबाय। बे 100 बोसोर जोंनि थाखाय निस्सय रंजानानै बोसोर। मानोना जुदि बे दावरिफोर फैयामोन ना बे जायगायाव हयथ' दिनै काथलिकफोरा आगोलावनि बादि 500-600 बादि थानो हागौमोन। नाथाय बिसोरनि खामानि थाखाय दिनै जों नुनो हाबाय दे हाजार मानसिफोर बाप्तिस्मा लानानै इसोरखौ फोथायदों, इसोरखौ बाख्नायदों आरो इसोरखौ सिबिदों। बेनिखायनो बिराद खुसिजों आं बुंगासिनो दं, गासैखौबो इसोरनि अननाय थादो आरो इसोरनि बोर अराय सम थादो। बे सेन्टेनारि सेलिब्रेशन दिनै जोबाखै, बे सेन्टेनारि बोसोरा आरो थांफिनगोन। आगोलाव गुबुन जायगायाव जोंनि सालिसियान फादारफ्रा बे सेन्टेनारिखौ गोसोखांदों आरो मानिदों। आरो जों
मोजाङै मावनाय बादि जों सिन्था खालामदों जाय बादि मिशनारिफ्रा गाहाम बाथ्राफोरखौ फोरोंबाय जोंबा बिसोरनि बादि दाब दाब गामियाव थांनानै मानसिफोरखौ इसोरनि गाहाम बाथ्राखौ फोरोंनाय बादि जों इस्सा खालामदों आरो खालामगासिनो बेनिसो जोंनि मटम दिनै रंजानायजों डन बस्क' की जय जय जों होनबाय मानोना डन बस्क'नि बे गिदिर सिन्ता जोंनि बर' हारिनि थाखाय आदिबासिफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन जाति खुरमानि थाखाय बा डन बस्क' सिन्ता खालामबाय आरो बेखौ जों दिनै नुनो हाबाय बे जोंनि सेन्टेनारि सेलेब्रेशनाव आं मैखुनजों साबायखर होदों आफा इसोरखौ मानोना बिनि अननायजों दिनै बे प्रग्रामखौ जों मोजाङै जोबनो हाबाय आरो निश्चय मियाबादि जों खोनासंबाय बारपेटा र'डआव बार फैबाय आरो जोबोद नस्थ' खालामबाय नाथाय इसोरनि अननाय टंला पारिसआव दंमोन आरो बिनिखायनो नुबाय माबादि प्रग्रामा जोबोद मोजाङै थांबाय बिनिखायनो आं इसोरखौ आफा इसोरखौ हामबाय होदों आरो आं कैथलिक धर्मनि माबा प्रेसखौबा आं गोसो गोरबोजों साबायखर होदों दिनै फैनानै बिसोरो बे प्रग्रामखौ लानायनि थाखाय साबायखर गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों। फादार मोनसे सोंलु माने जोंनि बे आसामावथ' माने मिशनारिफोरा 1990 फैबाय नङा होमबा जोंनि काथलिकआ एसे लेट फैदों नङा होमबा एसे लेट फैदों बिथिं गुबुन प्रटेस्टान्ट बा गुबुन ख्रिस्टियानफोरा एसे सिगां फैदों नामा औ ओमफ्राय दा आं सोंनो सानदों जे जोंनि बे काथलिकआ 1992 मायथाइयाव फैबाय नङा होमबा माने इटालि थिउरिनिफ्राय फोथायहरजाबाय बे जे आसामाव नङा होमबा ओमफ्राय दायो जोंनि बे काथलिकआव माबा टंला पारिस नङा होमबा बे जोंनि टंला पारिसआवहाय बेसेबां मायथाइयाव बे जोंनि टंला पारिसखौ लुनाय जादोंमोन माबा ख्रिस्टियानफोरा जों माबा 1951आव जों जाजेनबाय बे पारिसखौ आरो सिगां माबा जोंनि पारिस प्रिस्टआ फादार गुइद' दंमोन फादार गुइद'आ बे जायगाखौ फसंबाय आरो बे जायगाखौ जोंनि मानसिफोरनि थाखाय हरखाबाय आरो बिनिफ्राय धर्मखौ माबा प्रसार खालामगासिनो दं बिनि सिगां सिगां जोंनि प्रटेस्टेन्टफ्रा दंमोन जोंनि बाप्टिस्टफ्रा दंमोन नाथाय बिसोरो बारा मावनायखौ मावनो हायाखिसै नाथाय फादारफ्रा थांनानै मानसिफोरनि अननायखौ दावरिफोरनि अननायखौ मोननानै गोसो गोरबोजों मानसिफ्रा सफैबाय फादार माबा जोंनि काथलिक धर्मआव आरो बेबादिनो धर्मआ लासै लासै बे माने गिदिर जाबाय दा टंला पारिसआव जों 15,000 बादि काथलिकफोर दङ बर' आरो लोगोसे आदिबासिफोर 15,000 बिराद माने रंजानाय सम बेबादि मानोना दा मानसिफोर मिथिखाबाय जे बे धर्मआव हाबोब्ला बे धर्मखौ लायोब्ला जों मा मोनो इसोरनि अननाय इसोरनि बोरखौ मोनो बिनिखायनो आं आरो खेबसे बुंगासिनो दं जे बे पारिस मात्र नङा जोंनि गुबुन गुबुन पारिस ओंखारबाय टंला पारिसनिफ्राय खमैबा 5-6 पारिस ओंखारबाय जायबादि टंलानिफ्राय उदालगुरि ओंखारबाय उदालगुरिनिफ्राय आम्बागावनिफ्राय भैरबकुन्द आरो टंलानिफ्राय आरो माबा जोंनि डिमाकुसि पारिस डिमाकुसि टंला दंमोन सिगां दा टंलानिफ्राय आरो मंगलदै पारिस ओंखारबाय स' बेबादि आयेन बादि माबा बारायबाय अरायसम जों बेखौ नुखाबाय जों फादार जोंनि बे काथलिक माबायाव टंलायाव बेसेबां दङ गामि दङ बेसेबां गामि दङ जोंनि टंला पारिसआव 41 खान मण्डली दंबावो 41 खान मण्डली बिराद गिदिर गिदिर आरो गासै माबा मण्डलीयाव खमैबो 30 नखरनि बा बारा थ' 41 मण्डली टंला पारिसआव दङ ओमफ्राय बे खोनानो मोनदों जे जोंनि बे टांला पारिसआव जायफोरा बे गामि दं नामा जोंनि टांला पारिसआव गामि दङ बे मोनसे बिथिं गोदान मोनसे मिसन खुलियाखै होनबा बिथिंबा शिफ्ट जागायनाय खोनादों माखासेफोरा बे जों सिन्था खालामगासिनो दं बेखौ शिफ्ट खालामनाय माने बाप खालामनाय बादि माने दा टंला पारिस मैदेर बादि गिदिर उदैया गिदिर बिनिखायनो एसे हाफ खालामनाय बादि जों सिन्था खालामबाय जोंनि दावरि गेदेरफ्रा सिन्था खालामबाय आरो हयथ' बुटियासां बागान बा बुटियासां टि स्टेटआव मोनसे जों हा लाबाय बे हायाव जों दा स्कुल बानायबाय आरो फादारफोरनि थानाय बादि जायगाखौ जों थांथिं खालामबाय सिस्टारफ्रा दंबाव हस्टेल बा दंबाव आरो गासै खामानिफोरा मावगासिनो दं दा बुटियासां हयथ' बे बोसोर 2022आव जों टांला पारिसखौ जों हाफ खालामगोन आरो टंला आरो बुटियासांखौ डिभाइड खालामनानै जों बुटियासांखौ नायगोन बुटियासांनिफ्राय बे जायगायाव जोंनि मण्डलीफोर दंबाव खमैबो 23 मण्डली बुटियासांआव गोग्लैगोन आरो 21 मण्डली बे साइडआव फैगोन थैंक इउ